chini party IPF tini GS tei Tiprasa hamkrai tei forest minister sarno tini lai thangnai March ni 24 tarik ni simi সারা পৃথিবীনি লগে লগে চিনি ভারতবর্ষও করোনা ভাইরাস যে একটা মারাত্মক বেমার কাতাল আবনো তৈয়াকই লকডাউন খাই রমানি আবো এপ্রিল মাসনি 14 তারিখ জোড়া সেকাঙ্গ রজাক তংমানি তাবো তেইশা আবনো ফলগই তাবো মে মাসনি 3 তারিখ জোড়া সাইমেনিয়া 3 তারিখও দসং পাইনো পাইয়া যার ফলে চিনি গোটা ভারতবর্ষনি লগে চিনি ত্রিপুরা হাসতেওবো কবাংমা জোড়াও মহাই কঠোর বেমার जों नुगियाखौ आबोनि बागै चिनि ग्राम अंथन शहर अंथन सामं मानिया कबांमा दङ आबोनि बागै विशेष खालाय जारा एक অন্তদয় অনুপনা বিপিএল এবং তলাও যে বিয়ালনি বিসিङाव তङै তংनाय नुखुंरत्न ও লকডাউন নীতিয়ত বাহাইকে কোনো রকমে মাই বরত্ন মাই সিপানো চাওই বরক কাহাম তङैमान आबोनो वानसुगैयाखै जों चिनि त्रिपुरा हास्ते हापां आबोनो वानसुगैयाखै गोबांमा फेसिलिटी रेखा बिपिएल অন্তদয় रत्न मागना माइरं रक बाखा এবং आबोनो कारिबो जे एलपीजी गैस आबो रत्न 3 मासनि बागै मागना रजाखा आबोनो कारिबो गोबांमा गभर्नमेन्टनि फेसिलिटी रि तंमानि यागुलोबो जों पार्टी आईपीएफ नि उद्योगे चिनि 24 रामचंद्रगढ़ विधानसभा केन्द्रआव लाइथांनाय एप्रिलनि 1 तारिखनि सिमि विभिन्न जायगाओं चिनी 17टा एडिसिव लिस्टनि जायगाओं जों 50 फैमिली 24 फैमिली 60 फैमिली अमहाइख्लै 5 केजी माइरं 4 केजी माइरं 3 केजी माइरं 1 केजी आलु अमहाइख्लै जों गोबांमा जायगाओं बागै तंमाहाय चिनि बोथिनि पद्रिल ब्लकनि बिसिङाव मारे हादुक एडिसिव लिस्टनि लाबोनिया गामियाव जों दिनै महाइख्लै कायसा चिनि बिसिङाव स्पन्सर खायनाय जों मानखा तै पन्चायतनि सभा लाइमानि बिसिंथि खालाय दिनै जों अ जागायाव जारा दिनैराव फायनाय रखनो जों माइरं तै चिनि साबान दक जे नांमानि सयाबिन दक जों बरकनो बाकनाय तै अमहाइख्लै जों बाकमानि लगे लगे किसा हजाक तंनायनि बागै सचेतन तंना बागै आं कयनामो जोङो जेन जों अबो बखुब नि बिसिंथै याक नि बिसिंथै मकल नि बिसिंथैनो अब ओ जे बेमार अंगै मानो सलाय मानो आबोनि बागै जों बखुब साबधान मा तंनाय हाइसुफ्रु कुसुफ्रु केबो बाय गाना गाना आंनियावै याक खलबै मा कुसुफ्रु आर जों बर रक साललाय मानि बिसि आफानो 1.5 मिटार नि मतो जों डिस्टेंस दूरत्व चालमानि बजाय मा नारकनाय ते आबोनि लगे लगे जों बायरेबो जेकुनु जायगा थां फाइबो याक जों परिष्कार परिच्छन्न मा सुनाय चिनि जे सुमै तंमानि रि रत्न परिष्कार के सातुंगो मारनाय मा सुनाय एवं अमहाइख्लै तंखानिफ्राय जारा ताबुकसो जारा ओ कोरोना भाइरास नि कोनो একটা मेडिसिन तैरि उंगियाखौ हाइफोनो साबधानता हिसाबै गोबांमा साइन्टिस्टफोरनि बिसिंथै सायमानखा जे सालो बिसि आफानो वाइथाम कुथुं रक नंगै माखाय गाहाम तारपरे किचा सरिनो फराक खालायमा तंनाय हने आबोनि बागै जों महाइजराव सानानि मुसुङो निश्चय जागाव जों 1.5 मिटार 2 मिटार डिस्टेंस नारगैयाखै जेबाबे डिसिप्लिन मेंटेनेंस खालायजाखा थिक अमहाय जों खालायमाखाय जानाय आर चिनि ग्राम रमदि चिनि मास्क करै हिनफानो रे कुटु रकनो फानो जों बा चिनि जे একটা रिचिकन रकनो फानो जों बखुगो खबैतन माखांखाय गाहामनाय आर नांगियात बाजार सदायरगो आहायनो रूप रूप थांगियावै नांमानि सब टाइम नि बागैनो नांमानि सब जरानि बागैनो हयतो दिनै सब समय बाजार थांगे बरक बांगो आबोनि बागै একটা पारानि बरक बा निजेनि नक गानानि बरक थानाय तंखाय बनो वाइसा कसारि रके एकबार हातिं तोखाय 2-3 दिन थाङो तारपरे ताइसापुर नंनि सो थांगाय बिनिबो नों तैखायके अमहाइख्लै जों जेता गेदारिं जे गोबांमा बरक जमा उंमानि जागाव जों फातला खाय मांखांखाय गाहामुंनाय के आबोनि बागैनो दिनै जाराव फायनाय रखनो आं कयनानि मुसुंगो के आबोनि लगे लगे जों मनो सानानि मुसुङो जे चिनि पार्टी आईपीएफ नि त्रिपुरा सरकार रही तंमानि यागुलोबो चिनि पार्टी आईपीएफ नि तरफ থেকে এবং চিনি যারা एनजीओ खालाय तंनायनि तरफ থেকে এবং চিনি যারা सेल्फ हेल्प ग्रुप खालाय तंनायनि तरफ থেকে
अमहाय विभिन्न चार्चनि मन्दिरनि तरफ थेके जों डिस्ट्रिब्यूट खालाय दङ ते अमहाय खाय आगरतला हालेलुया बेप्टिस्ट चार्च बरक बफाई चिनि रामचंद्र गातो खरै बररकनो चोबा फाइका ते अमहाय के जों सरकारि बाबेबो एवं बेसरकारि बाबेबो चोबालाय दङ ओंखाय जत्त बरकनो जों बोसुक चोबाय माननो साइमिया हायफानो चिनि जे बसकांगो जों जे आइडेन्टिफाइड खालायनाय जे खरै नुकमानि आबोनो जों सेफ रेबै दङ ते अमहाय खाय सुदो जागाया विभिन्न जागावनो जों मोटामुटी 1-2 बार तो बागै पाइका हायफानो जत जागाव काबार उंगियार फानतं मानो कारण 1 मासनि क्रम दंखा आबोनि बागै जों बननि बिसिंगनो 3 दिननि आलादा खालाय जों चिनि ब्लकनि तरफ थेके ब्लक डेभलपमेन्टनि फान 3 दिननि खालाय सामुं रोखा सामुं रोमानि यागुलो ताबुक डिस्टेन्स बजाय नारगै यागुवे जों ताबुक कैसा रेगारि नानि बागै काम शुरू खालाय दङ विभिन्न पन्चायत ताबुक काम चलै दङ तै आशा खालायो अमहाय खालायनो जों जे मानसा कठिन परिस्थिति मोकाबिला खालायनो बागै आं कसारना मुसिङाव तेबो एनजिओ ससाइटि बा एनजिओ याफानो गामि आमचायाव जुदि स्वाबलम्बन माने सेल्फ सापोर्टिं उंजाक चौकजाक याखाय अमतै ताकुक रत्न अमतै बुकुक रत्न बां कयना मुसिङाव निनि घानानि खरै रत्न नोंनो चोबादि अमहाय खालाय जों चिनि पारा आमचायाव मा सालायनाय ते आबोनि बागै कैसा हायनो हाय चिनि सारनो हामलाय मारिबो सारा त्रिपुरा विभिन्न जागाव समय माइलाया टाइम काबार खालायमाय आं बिसिङाव फानो टिभि चिनाराव खायसंबाय बाक्सा सफाय मावनायनि बागै हामबाय ते हामबाय मारिबो आंनि डिभिजननि प्रेसिडेन्ट ते आंनि पार्टी आइपिएफ सेन्ट्रेल कमिटिनि मेम्बार ते चिनि मारे हादर डिसिप्लिन कमिटिनि चिनि चेयारमैन ते दिनै कलिग रत्न ते चिनि सेंट्रल कमिटी पार्टी आईपीएफ चिनी मेम्बर एडवोकेट चिनी मिंटू बाबू ते चिनी रतनपुर থেকে शुरू खालाय चिनी 6टा অঞ্চলनि जत অঞ্চলनि चिनी रिजनल कमिटीनि যারা प्रेसिडेंट सेक्रेटारि बाथायनाय जतनो कैसा हामजागमाय आफारि जों दिनैनि जे किसा माइरं तै साबान बागमाय ताबुक बिसिनो सेंगेरिनाय जतनो हामबाय Harga sing sini sini oh pantono sing serwana awal bagian yang kira nak koinai sing yang munana yang kamu bagi oh ya pun panon sing sini borang munang sini tribal and तो साफ नहीं तो बुक हो तो टेबल टेबल के बुक हो 너로 저터로 파이프로 기사 리바이 follow 파지 도 ओके आसन आसन सर आसन kapan kaisa sudah kaisa awal ang kaisa tunggu जे मानदार खांसे दे दो बाते फाइनाय कुमनो टाइपो kamu bagaimana Fadi, next Fadi. Fadi, कैसा Fadi? एकदम भरे, एकदम. यहाँ पर इधर बड़े, कैसा भरे कैसा? iya na aku tadi mana kaisa ni jaga te kaisa busa phai jita Orang
파네 파네 바로 파네 땀 넘고 잡사 앞에 땅에 파네 가자 가자 타네 가자 가자 가 사관업 캔실이 Hey, Darte. Darte. Ready. 탄 바로 파지 됐어 Masa tas serap lagi tuh.